बेवहाय बे जिथु प्राइम मिनिस्टार अभिन ट्राइबेल एरियायाव 3000 पपुलेशन आरो जेनेरेल एरियायाव 5000 पपुलेशननि गेजेराव मोनसे हेल्थ केयार हेल्थ सार्भिस होनो थाखाय मोनसे सेंट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्पन्सर्ड स्किम दङ बे सेंट्रेल स्पन्सर्ड स्किमनि गेजेराव बे नैबे कारिगाव एरियानि साहा बे जिथु माने दिनैहाय फरेस्ट राइटनि गेजेरजों बिथांमोना बेवहाय सेटेल बा राइट्स टाइटेल मोननाय एरिया हिसाबै बेवहाय गंसे 2 स्टोरी बिल्डिं साब सेन्टार बानायनायनि थाखाय प्रपोजाल हरदों आरो बे प्रपोजाला थाबैनो एक्सेप्ट जानानै खामानिया जाफुंगासिनो दङ बेखौ दिनै बिथांमोना खुब आग्रहयै बे एलेकायाव मोनसे साब सेन्टारनि दरखार आरो मोनसे साब सेन्टारनि गोनांथार दङ बे खोथाखौ आं फोरमायदों आरो आं लोगो लोगोनो सेंट्रेल गभर्नमेन्टनि जिथु स्पन्सर्ड स्किम बे स्किमनि माबाखौ अलरेडि आङो जगाजग जादों हिसाबै आं बिथांमोननो फोरमायदों आरो बियो सेंट्रेल गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टनि जिथु NSAM बेनि थाबैनो बेखौ कनसिडार खालामगासिनो दं आरोखि बेखिनि सरकारि जौगालु बिथांखिफोरनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन जिहेतु नोंथाङा बे समाजनि MCLA आरो प्राक्तन EM मोनसे समाव बे लामा बे ओनसोला गोग्लैसोनायमोन दिनैनि दिनाव बुङोब्ला जगाजग बेबस्थाया फ्राय जोङो मोननो हाबाय आरो बेवहाय कारेन्टनि बेबस्था गैयामोन दिनै कारेन्टनि जिथु बेबस्था बे बेबस्थायाबो मोनफ्रोमबो गामिया मोनजोबनो हाबाय आरो दिनैहाय जिथु सरकारि आसनि जिथु PMAY न'आबो जाहाथे जोङो आगोलाव हरखानाय बाथ्रै जिथु दा आवास प्लास सेंसन जानानै दङ बेफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै लुफुंनानै लायो रायजो राजाफ्रा सरकारि हरनाय न'खौ रावखौबो लामा सोनारा जासे सोरबा चेयारमेन सोरबा मेम्बारखौ सोनारा जासे सरकारा नोंनोनो हरदों जेला गावनोनो हरदों जेला गावनो बे न'खौ लुफुंना लानायनि जिथु दायित्व बे दायित्वखौ जाहाथे रायजो राजाफ्रा लायो आरो बे लुफुंना लानायाव बेनिफिसियारि हिसाबै जायफोरनि मुङै न' सेंसन जादों जायनि मुङै न' सेंसनखौ लुफुंगासिनो दङ बे न'आवनो बेनिफिसियारि हिसाबै खामानि मावनो 95 डेजनि OS माने 229 थाखा पार डे OS होनाय जायो आरो 95 दिननि थाखाय OSबो मोनखायो जेला जाहाथे मोजाङै OS सिटखौ बानाय जायो हप्ताय 6 दिननि मास्टार रुल माने जब कार्ड फिलआप खालामनानै जाहाथे अफिसाव जमा होयो जाहाथे खुनु धरनैबो जाहाथे न' लुफुंना लानायाव लेट जाया मानो होननानै बुङोबा बे OS हरखांनायनि उनावसो फार्स्ट इनस्टलमेन्टनि OSआ जोबखांनायनि उनावसो सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ सोनो हागोन आरो सेकेन्ड इनस्टलमेन्ट फैनायनि उनाव जेला OS माने जिथु माने 229 थाखा जिथु हाजिरा बेखौ रिलिज खालामनायनि उनावसो थार्ड जिथु माने माबा किस्ति बे किस्तिखौ रिलिज खालामनो हायो मानो होनना बुंब्ला जे मोनसे बेबस्था दं जाहाथे OSआ खुनु धरनाव लेप्स थाङा मानो होननानै बुङोब्ला नों जेला न'खौ कमप्लिसन खालामखांबाय नों जुदि OSखौ बख'वाब्ला मास्टार रुलनि गेजेरजों जब कार्डनि गेजेरजों नोंथाङा जुदि फैसा बख'वाब्ला खामानिया माने कमप्लिसन देखायखांनायनि उनाव नोङो बै OSखौ मोननो हानायनि बेबस्था गैया गतिके खामानिखौ सिनसियारलि मावनांगौ खामानिखौ सिनसियारलि मावनानै थानांगौ सोरबा मेम्बार चेयारमेन बिथांमोननो माने 2000 5000 घुस होनानै न' लुना लानांगौ बे खोथा नङा बिथांमोननो फैसा गरसेबो होनो नाङा खुनु मेम्बार चेयारमेन खुनु दालालिनो फैसा होनो नाङा नोंनि नामै न' सेंसन जादों बे न'खौ नों लुनानै ला न' लुनानै लानायनि दायित्वआ नोंनि आरो न' लुनायाव नोंहा हाजिरा मावनानै जायोमोन बहाबा लेबार मावनानै जायोमोन बहाबा खामानि मावनानै जायोमोन दा बेखौ मावनो मोनला दा नंखायनो नोंनि न'आवनो नोंनि न' बिल्डिं लुनायावनो नों हाजिराखौ मावनो मोनो नोङो 229 थाखा 95 दिननि थाखाय गभर्नमेन्टआ OSखौ बे 1.5 लाख थाखायाव इनक्लुड खालामनानै दंखायो मैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ हानि फोरमान बिलाइ रानदों हानि फोरमान बिलाइ राननायाव बे कन्ट्रिगर डिभिजननि ओनसोलाव
खायसे फरेस्ट भिलेजफोरा थालांदों बिथांमोनहा गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों एसे अपोजिसन लिडारनि सासे दैदेनगिरि हिसाबै मा फोरमायगोन बाहायथ' थालांनाय दायनि खोथा गैया थालांनांगौनि खोथा गैया माने जिथु आयेननि माने फरेस्ट राइट्स माने जिथु ट्राइबेल एन्ड फरेस्ट डुवेलार्स थ' दिनैहाय 9टा गामि बे 9टा गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय बिथांमोना UPPL राजनितिक दोलोआव बा बिभिन्न एबसुनि नेतृत्वआव थानाय गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव हाबनानै दङमोन आरो जोंनि दिनैनि दिनाव बिथांमोना UPPL राजनितिक दोलोखौ बे ओनसोलनिफ्राय आरो बे गामिफोरनिफ्राय बिदाय होनो थाखाय बिथांमोना दिनै गावसोरनो ज' जानानै रंजादों आरो बे रंजानायाव आंखौबो लेंहरनायखाय आं बिथांमोनजों बाहागो लाफैदों बिथांमोनजों आङो रायलायफैदों आरो रायलायनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय खुब मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ बे 9टा गामिखौ जोंनि BPF राजनितिक दोलोआव जोङो बजबनानै लाबाय आरो बिथांमोनाबो दिनैनिफ्राय UPPL दोलोखौ बिदाय होनानै BPF दोलोजों खामानि मावनो थाखाय बिथांमोना आगान सुरबाय आरो बे 9टा गामि बेबस्थाखौ खालामनांगोन आरो दिनै बिथांमोना रानदों बे राननाय हाबाफारिया जिथु बिथांमोना बुंदों बेथ' जों आगोलाव बानायखानाय आरो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि साब डिभिजन लेभेल जिथु कमिटि थार्ड पार्टिया जेखौ खामानि मावो बिथांमोना मावना होदों दा बेखौ रानना होनानै राननायनि नामाव हा होनायनि नामाव पलिटिक्स खालामनायनि प्रयजन गैया खारन बे राइट्सखौ क्लेम खालामग्रो क्लेमेन्ट जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना क्लेम खालामदों जे आङो एथ' समनिफ्राय आं बे हायाव लुनानै दं आं बे हायाव थादों बे हाखौ आंनि नामाव होनांगौ होननानै क्लेम खालामदों क्लेमा दरखास्त'आ माने माबा जादों मा होनो भेरिफिकेसन जादों एस पार नर्म्स जायफोरनो सरकारि जिथु आयेननि अधीनाव जि मोनसे कमिटि बे कमिटिया होदों बेवहायथ' सोरबाया क्रेडिट लानांगौनि खुनु खोथायानो गैया बेथ' आगोलनिफ्राय जाबाय थानाय आगोलाव बानायखानाय जिनिस नङा होमबा गोदानै दरखास्त'थ' रावबो होआखै गोदानै रावबो बियाखै गोदानै रावबो दिनैहाय बबेबा जायगायाव दखल खालामनानै गोदानै रावबोथ' दरखास्त' होआखै बिथांमोना जुगे जुगे थाबोदों गोदोनिफ्रायनो दरखास्त' होबोदों बे दरखास्त'आ भेरिफिकेसन जाबाय थादों खामानि मावबाय थादों डिस्ट्रिक्ट लेभेल DC चेयारमेनशिपआव मिटिं जाबाय थादों खामानि मावबाय थादों होबाय थादों आरो होबाय थागोन बाय खुनु धरनर सोरबाया क्रेडिट लानायनि राजनितिक खालामोब्ला रायजो राजानि माने इनोसेन्ट मानसिफोरजोंबो माने पलिटिक्स खालामनायनि बादै जेबो नङा पलिटिक्स फर पलिटिक्स सेक अनलि बेवहाय आरोखि